हेलो लोगोफोर गिबियाव आंनि बे बड'लेण्ड हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोन भिउवार्सफोरखौ बयनिसिमबो आंनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दसे सम बे भिडिअखौ बनायनाय जादों मानो होनब्ला आङो नोंथांमोननि थाखायनो मोनसे शर्ट भिडिअ बनायनानै दङ। दिनै बियो माखासे शुटना जाजोबखाबाय अलरेडि। दा शुटना जाजोबनायजों लोगोसे एडिटिं खालामदों। दा एडिटिं खालामनायाव माखासे एसे आन्दायनानै दङ मानो होनब्ला आं थांनाय जायाखै नालाय, मानो होनब्ला आं एडिटखौ बानायनाय जायाखै, आंनि लोगो सासे बनायनानै दङ। दा माखासे फुटेजफोरखौ बियो आन्दायनानै दङ, माने स्क्रिप्ट माखौ आंनो दाननाय जादों नालाय, माने बे दा स्क्रिप्टखौ लानानै माखासेयाव आन्दायनाय जादों। मानो होनब्ला दागालगाव लकेसना माखासे अबेबा फार्स्टनिखौबो सेकेन्डआव लानाय जादों, सेकेन्डनिखौबो फार्स्टआव लानाय जादों। माखासे बिदि दागालगाव लानायाव स्क्रिप्टखौ हरदोंब्लाबो बिथाङा माने जाबनो हायाखै। दा जाबजोब्बाय होनदों माखासे, होमब्लाबो एसे माबा नायफामनो थाखाय लिंहरनाय जादों। दा आं थाङाखै आरोना, माखासे अखा हानानै दङ। बिनिखायनो जायफोरा भिडिअखौ नायनो गोसो दङ बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो। मानो होनब्ला जेन' आङो गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामनायजों लोगोसे नोंथांमोना जेन' भिडिअखौ नुनो मोनो। दायो आङो माखासे दैज्लां गायनाय फुनाय बोथोरनि थाखाय आङो भिडिअखौ बनायनो हायाखै कन्टिनिउ। आङो नाजागोन आरो जेब्ला बे दैज्लाङा बायनायजों लोगोसे आङो रानिं सोलिबाय थागोन, भिडिअखौ बनायबाय थागोन। बेनिखायनो नोंथांमोना आंखौबो एसे हेल्प खालामदो आरो सापर्ट होदो, जेन' नोंथांमोननि सापर्टजों आंनि इउटुबाबो लासैनो जेन' देरलांनाय बायदि। बेखौनो आङो बुंनानै दोनथ'नाय जाबाय। बाय बाय।